खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर रादाब होनो आवगायदों। नंगौ हादरसानि दाब दाब जिल्ला आरो दाब दाब ओनसोलफोराव जायखिजाया समावनो लानो हागौ बोथोरा गिख्रंथाव महर। गोबां बार अखा फैनायजों लोगोसे गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोरा हादरसानि दाब दाब ओनसोलफोराव। नोंथाङा बहाबाफोर गोजान जायगायाव थांनो ओंखारदों नामा? जुदि नोंथाङा बहाबा थांनो ओंखारदों अब्ला बोथोरखौ नायनानै सांग्राङै ओंखार। नंगौ हादरसानि दाब दाब जायगाजों लोगोसे माखासे जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ आरो बे समाव मिरु बोथोर बिगियाना 21 एप्रिलाव मोन 16 जिल्लाफोरखौ येल्लो एलार्ट फोसावबाय आरो बेफोर जिल्लाफोरानो जाबाय क'क्राझार, चिरां, बङाइगाव, बरपेटा, तामुलपुर आरो नलबारि जिल्लायाव येल्लो एलार्ट फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना। लोगोसे बाक्सा, बजालि, कामरुप आरो दरं जिल्लायाव फोसावबाय येल्लो एलार्ट आरो लोगोसे मरिगाव, उदालगुरि, नगाव, दिमा हासाव, काछार आरो हाइलाकान्दि जिल्लायाव फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना येल्लो एलार्ट। नंगौ बेफोर जिल्लाफोराव 21 एप्रिलाव फोसावबाय मिरु बोथोर बिगियाना येल्लो एलार्ट आरो बे समाव हादरसानि दाब दाब जिल्लाजों लोगोसे दाब दाब ओनसोलफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानायखौ जों नुनो मोन्दों। लोगोसे बार अखा आरो गोसोम जानायखौबो जों नुनो मोन्दों आरो बे समाव एबा दासान्दि नोंथांनि ओनसोलाव बोथोरनि थासारिया माबायदि नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।